We're used to seeing motorized paragliders like these for recreation and thrill-seeking adventure. Powered paragliders can reach speeds over 30 miles an hour. They can take off and land in short spaces on rough terrain. For this California paraglider, it's a harmless, joyful pastime. But the terror organization Hamas had other ideas. In Gaza tonight. Israel hit 130 targets in just 3 hours, a withering air assault that is showing Hamas the staggering power of Israeli might and leaving grief. Hi guys, खुलुमबाय kami salvarasan janani pinkiswa baikkaba goजागोजों बारायजेनाय दिनै सावरायगोन रायजोफोर Israel Palestine दावहा नांबाय थानायनि सोमोन्दै मानि थाखाय जों दावहा नांबाय थादों गतिके जों बेखौ दावहा मानि थाखाय नांबाय थादों बेखौ एसे हिस्ट्रि बिजिरनांगोन अब्लासो जों एसे मिथिगोन सिम्पली जों एसां थख' नङा सिम्पली सर्ट बुंगोन गतिके 3000 बोसोरनि सिगां बे पेलेस्टाइन हादरमोन बे इजराइल हादर गैयामोन बेयाव इब्राहिम होननाय सासे मानसिमोन माने पैगम्बर इब्राहिम मुंनि बेनाव जाकब होननाय सासे फिसाला दंमोन बेनि 12 जन फिसालामोन बे 12 जन फिसाला जेरुसालेम होननाय जायगायाव रायजो खुङोमोन आरो बेयावनो न' बां लुनानै थायोमोन उनाव बिसोरो बै जायगायावनो गोबां मोजां जायगा मोनलाय बेयाव मोनसे टेम्पल लुदोंमोन बिराद गिदिर टेम्पल बेनि उनाव बिसोरो बेयावनो बिदि थायोमोन बयबो खौसे जानानै प्लेस्टाइन हादरमोन नालाय बै हादराव ख्रिस्टियान आरो इहुदी एबा जिउस आरो लोगोसे मुस्लिम थायोमोन बेनि उनाव रमान एम्पायरफ्रा फैबाय रमान एम्पायरफ्रा फैनानै गोबां अत्याचार खालामबाय बिसोरखौ बै टेम्पलखौ सिफायनानै मोनसे मस्जिद लुबाय बिसोर फैनानै टेम्पलखौ सिफायबाय मस्जिद लुबाय बिसोर फैनानै बेनि उनाव बिदिनो बिसोरो कब्जा खालामना लाबाय उनाव फैयै फैयै जोङो उनाव ब्रिटिशबो दंमोन नालाय बे सासन गतिके बै समावनो जेब्ला विश्व दावहा नांनो रेडि जाबाय थागथियारि जाबाय बै टाइमाव इहुदिफोरखौ गोबां हादरानो बिसोरखौ नेवसियोमोन माने बेखौ रावबो सानामोन बे हादरनि मानसि होननानै गतिके गोबां दुखु मोनदोंमोन बिसोरो खस्थ' मोनदोंमोन उनाव बिदिनो थाङै थाङै ब्रिटिशफोरा मा खालामबाय बिसोरो विश्व जुद्ध माने फार्स्ट विश्व दावहा नांहां समावनो बिसोर मा खालामबाय बिसोरखौ बुरखायबाय जे नोंसोरो बयबो खौसे जानानै बे जुद्धखौ देरहानांगोन अब्लासो नोंसोरो सेपारेट स्टेट मोनगोन बिथिंजाय आरबफोरखौ मुस्लिमफोरखौबो बुंबाय नोंसोरबो खौसे जादो नोंसोरबो देरहादो होननानै नाथाय बे फार्स्ट विश्व जुद्धआव बिदि जेबो जायासै ब्रिटिशफोरा जेबो खालामना होआसै बिदिनो थांबाय नेक्स्ट सासे हिटलार फैबाय जार्मानियाव गोबां बे इहुदिफोरखौ इनाय अनागारि बुथारबाय 7 लाखसो बुथारबाय बिनि उनाव गोबां बिदि माने दावराव दावसि जाबाय बेयावबो जायासै माने बै उनाव बेनि थाखायनो सेकेन्ड विश्व जुद्धआव दावराव जादोंमोन बै इहुदिफोरखौ बुथारनि थाखायनो उनाव इउएनफोरा नुनानै गोबां दुखु मोनबाय बेनि उनाव बिसोरखौ माने सेपारेट स्टेट होनायनि थाखाय थांखि लाबाय उनाव ब्रिटिशफोराबो साल खालामबाय बिसोरो लासैनो बे दायित्वखौ इउएननो होनानै बे पार्टिशन इउएन पार्टिशन एक्टखौ होनानै बिसोर खालामदों होनानै बिसोरो बिदाय लाबाय 1948 नि उनाव बिदाय लाबाय बिसोरो हमना ला ब्रिटिशफोरा दा इउएनफोरा बे पार्टिशनखौ मा खालामबाय जेयाव जिउस लोगोसे मुस्लिम लोगोसे ख्रिस्टान थायो नालाय बिसोर मा खालामबाय मोनथाम सिस्टेमाव रानना होबाय मोनसेया खालि जायगा दंमोन बे मेपाव नुगोन बेयाव इजराइलनो होबाय आरो माखासे जेरुसालेम होननाय जायगाया बे इन्टारनेशनल माने बेयाव पावाराव लाखिबाय बिखौ इन्टारनेशनल माने रावनिबो नङा बियो आरो माखासेया वेस्ट बेंक आरो गाजा बेखौ पेलेस्टाइननो होबाय जा मुस्लिमफोरनो होबाय आरो बिदिनो
बैनि थाखायनो मेन स्टार्ट जाबाय जे जोंनि हादरखौ मानो इहुदिफोरनो होदों एबा जिउसफोरनो होदों होननानै बेयावनो मेन दावरा बैनिफ्रायनो स्टार्ट जाहाथे मुस्लिमफोरा सानो जोंनि गाजा पेलेस्टाइनफोरा सानो जोंनिसो हादर ओमफ्राय बिसोरबो हगारा इजराइल माने इहुदिफ्राबो सिगांनिफ्रायनो दंमोन बिसोरबो बिदि माने लासै लासै बिसोर थाङै थाङै 1948 डिक्लेयार जाबाय बिसोरो इजराइल बायनानै होबाय जायखिजाया स' बेनिफ्रायनो स्टार्ट जाबाय दावहाया स' थाङै थाङै एक बोसोरनि उनावनो बे बोसोरावनो 1948 मायथाइयावनो आरो मुस्लिम हादरफ्रा खौसे खाथि खाला माने लोगो नांनानै बे हादरफ्रानो जादोंमोन इजिप्ट जर्डान इराक सिरिया बिसोर मोनब्रै हादर लोगो नांनानै आरो इजराइलजों दावहा नांबाय जाहाथे जोंनि आरब कान्ट्रि आरब हादरखौ जोंनि मुस्लिम हादरखौ मानो बिदि जादों होननानै बिसोरबो नायनो हाया इहुदिफोरखौ बेयावनो गोबां गिदिर दावहा जाबाय बै दावहायावबो इजराइलफोरा बेयावबो देरहाबाय ओरैबायदि माने बिसोरो इन्टेलिजेन्ट माने ओरैबायदि स्ट्रं माने ओमफ्राय थाङै थाङै बिदिनो फिसा फिसा जाबाय थाबाय बेयावबो गोबां आरो लासै लासै माने इजराइलफ्रा कब्जा खालामनो हमबाय एसे बारायबाय सिमाफोरखौ स्ट्रंबो जाबाय बेनि उनाव थाङै थाङै आरो मा खालामबाय बेनि उनावनो आरो फिसा फिसाथ' जाबाय थायो बेखौ बुंनो थाङा जों गोबां गोलाव जागोन 1967 आरो फिन खेबसेबाव इजराइला माने आरो बे कान्ट्रिफोरा इजराइलजों 6 हादर माने मोनद'था हादरजों दावहा नांबाय बिसोरो बैयावबो 6 गेजेरावनो इजराइला देरहाबाय ओरैबायदि स्ट्रं माने थैनायखौबो गियाखै आरो बिसोरो ओरैबायदि नांबाय माने गावनि हादर गावनि हारिनि थाखाय माने इहुदिफोरनि थाखाय बिसोरो बैयावबो 6 गेजेरावनो बिसोरो देरहाबाय स' बेनिफ्रायनो गोबां एरियाखौनो बिसोरो इजराइल बानायना लाबाय मेपाव नायबा नुगोन गथिखे बिसोर केपचार खालामना लाबाय गथिखे दा पेलेस्टाइनफोरा मा जागोन बिसोरथ' गोबां खस्थ' मोनबाय बिसोरबो 7 लाख माने रिफिउजि जाना हमबाय बाहेर आरब देखाव बिसोरो थांनो लासै लासै ओंखारलांबाय बिसोरबो बा बैनिफ्राय आरो बांसिन आरो इहुदिफ्रा उल्था फैबाय बेयाव इजराइलाव बेनो गोबां पपुलेसन जाबाय बिसोरना स्ट्रंबो जाबाय गथिखे बिदिनो थाङै थाङै उनाव मुस्लिमफोराबो गावनि हादर एबा गावनि हादर गावनि हारिनि थाखाय बिसोरबो नांबाय थाबाय इन्डिपेन्डेन्ट नांगौ जोंनाव मोनसे आलादा एक्सट्रायै जोंनो रिजन नांगौ होननानै नांबाय थाबाय दा बिदिनो मा खालामबाय उनाव बिसोरबो माने इउएनफ्राबो मोनसे मिलायनानै बिसोरखौ मोनसे गाजा वेस्टार्नखौ होबाय माने बेयाव माने बिसोरो माने लासैनो थाङै थाङै 1987 मोनसे आफाद दाबाय बिसोरो माने जोंनो इन्डिपेन्डेन्ट नांगौ होननानै आर्मस लाबाय बिसोरो बे जाबाय हामास दा जाय हामास मिलिटेन्ट होननानै बुङोना बिसोरो दा दावहा नांगासिनो दं बिसोरो माने आर्मस थिखांबाय नालाय बेखायनो इउएनफ्रा बिसोरखौ मिलिटेन्ट एबा उग्रपन्थी होननानै बिसोरखौ बुंनाय जायो आरो लोगोसे जाय वेस्ट बेंक एरियाखौ सरकार सालायो बिसोरो जाबाय प्लेस्टाइन लिबारेशन अर्गेनाइजेशना बेखौ सालायो माने वेस्टार्न बेंकखौ सालायो बिसोरो माने बिसोरनिया बिदि नङा जे हामास बायदि नङा बिसोरो माने सान्ति सुक्ति बिसोरो रायलायनानै माने समाधान नागिरो जाहाथे जोंनोबो प्लेस्टाइन हादरखौ आलादा होनानै नाथाय हामासआ बिदि नङा बिसोरना आर्मस थिखांनानै माने बिसोरो नागिरो आरोना स' गथिखे बेनो मेन कारना जों बुजिनो मोनबाय जे बिदिनो जाबाय थायो फिसा फिसा जाबाय दाखालिबावसो आरो अक्ट'बराव जालायबाय 11 अक्ट'बर ना मामोन बै टाइमाव अकस्मात बिसोरो माने हाब्बाय आरो इजराइल हादराव एटेक खालामबाय बिसोरो ओरैबायदि प्लानिं खालामनानै माखासे गारि मटर बांनानै बर्डार सिफायनानै गाहायाव हाब्बाय आरो माखासे गोजौआव पेरालेन्डिं खालामनानै माखासे नेभिफोरजों बिदि खालामनानै बिसोर एटेक खालामबाय हमना ला 20 मिनिटानो 5,000 बेसेबां माने रकेट गारदों बिसोरो ओरैबायदि माने जुजिबाय थायो आरो बिसोरो बेनि थाखायनो गोबां दावराव जाबाय दा बेनि उनाव इजराइलाबो खम नङा इजराइलाबो आरो एयार स्ट्राइक खालामबाय दा गोबां नस्थ' जादों गथिखे बिसोर मोननै हान्जाया नांबाय थादों होननानै नांबाबो जोंनि पाब्लिकफ्रासो गोबां दुखु मोनदों न' सिफाय जादों गावनि परियाल बुथार जादों
आरो लोगोसे बैसोरो जाय हामास उग्रपन्थिफोरा इजराइलनि 40 जन गाहाम जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ बुथारबाय आरो बाखिखौथ' बादो गोबां बुथारदों बिदि जादों आरो इन्डियानिबो 3 अफिसार दासिमहालागै थैनाय बायदि खबर मोन्दों आरो लोगोसे गाजायावबो गाजा एरियाखौ हामासा सालायो नालाय गाजायावबो गोबां बिदिनो एयार स्ट्राइक खालामनाय गोबां पाब्लिकफोरनि न' बां सिफायजादों गोबां दुखुनि बाथ्रा गतिके बै हामासआ 1987 आव सरकार बिसोर गावबा गाव वेस्ट बेंक आरो बै गाजा एरिया माने बिसोर गावसोरनो पलिटिकेल बिदिनो दावहा नांबाय थायो बिसोरबो नांनानै बिसोरो 2014 ना बेसेबां सनाव बिसोरबो पावाराव फैबाय आरोना गाजा एरियाखौ दायो पेलेस्टाइननि बे गाजा एरियाखौ हामास मिलिटेन्टफोरा सालायो आरो वेस्टार्न बेंकखौ माने बे पेलेस्टाइन लिबारेशन अर्गेनाइजेशना सालायो गतिके जों बुजिनो मोनबाय बेनो मेन कारना बेनो गतिके मेन दावहानि कारना गावनि हादोरखौ माने जोंनि हादोरखौ मानो इजराइलनो होबाय दा इजराइलना सानो जोंनि हादोर बे कारननि थाखायनो पार्टिशननि थाखायनो बै समनिफ्रायनो दिनैसिम बे दावहाया नांबाय थादों इजराइला माने जिउस आरो मोनसे बिराद मोजां खबर माने बे जेरुसालेम होननाय जायगायाव जिसु ख्रिस्ट'आ बेयाव थैनाय जायगा बेखौ बयबो मिथिखायो बेनि थाखाय बिराद नामि बियो मोनथाम माने बे जेरुसालेम होननाय जायगायाव चार्चबो दं ख्रिस्टानफोरनि आरो लोगोसे मस्जिदबो दं आरो लोगोसे बे टेम्पलनि वालाबो दं जायखौ वेस्टार्न वाल होनो बे इहुदिफोरनि जिउसफोरनि दिनैबो बे इजराइलफोरनि मानसिफोरा बेयाव माने आरज गाबनो थाङो गतिके माबा मोनसे प्रग्राम जायगायाव बे आरज गाबो बे वेस्टार्न वाला बहुत नामि जों दिनै एसेबाबो बुजिनो मोनबाय रायजोफोर गतिके बे इजराइला मानि थाखाय एसेबां दावहा नांबाय थादों माने सिगां बिदि नङामोन पेलेस्टाइन हादरानोमोन 1948 निफ्रायसो बे इजराइला जोनोम जादों इजराइल हादर गतिके इयुनाबो हादर होननानै गनायथि होबाय नाथाय पेलेस्टाइन हादोरा दासिम हादर होननानै गनायथि मोनाखै नाथाय सिगां पेलेस्टाइन हादरमोनसो जों बुजिनो मोनबाय बे हिस्ट्रिजों एसेबाबो बुजिनो मोन्दों आरो बेयाव जुदि गोरोन्थि जादोंबा निमाहा मोनगोन होननानै आं मिजिंथिबाय दिनैनि ब्लगा बेनोसै स' गोदान फैदोंबा आंनि चेनेलखौ अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना लादो आरो दिनैनि टपिकखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय स' बाय बाय